दिनै सेबा बर्डनि 2023 मायथाइनि HSLC आनजादनि फिथाइ फोसावबाय। बे फिथाइ फोसावनायाव चिरां जिल्ला सान्थिपुर इउएन एकाडेमि फरायसालियाबो जोबोद मोजां फिथाइ मोननो हायो। बे फरायसालियाव गासै 35 सा फरायसाफ्रा आनजाद होनायाव 15 फरायसाया सेथि थाखोआव आरो 20 साया नैथि थाखोआव उथ्रिसारनो हायो। बे फिथाइ फोसावनायनि सायाव ओनसोलनि रायजो राजाफोरा आरो फोरोंगिरिफोराबो गोजोननायजों लोगोसे फैबाय थानाय समाव साबसिननिफ्राय हामसिन नाजालांनांगोन होननानै बुङो फरायसालिनि गोरायुं सनदन नार्जारिया। लोगोसेयैनो फोरमायबावोदि बे बोसोरनिफ्राय 11 आरो 12 थाखोखौबो बानायसिगोन होननानै फोरमायो गोरायुंआ। बिथांखौ खौरां लाफैनायनि थाखाय आं इउएन एकाडेमि सान्थिपुरनि जानानै बड'लेण्ड सान खौरां निउस पर्टेलजों आङो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर हरो। दिनैनि बे जोंनि रंजानाय समाव जोंखौ थुलुंगा होनायजों लोगोसे खौरां लाफैनायनि थाखाय दिनैनि जिनाखि मेट्रिक रिजाल्ट बे रिजाल्टआव जोंना सान्थिपुर इउएन एकाडेमिनिफ्राय 100% पास खालामनो हादों। टटेल 35 जन स्टुडेन्टफ्रा एग्जाम लिरदोंमोन। बिनि गेजेराव फार्स्ट डिभिजन हिसाबै जों मोननो हादों 15 सा आरो लोगोसे सेकेन्ड डिभिजन हिसाबै जोङो मोननो हादों गासै 20 आरो बिनिफ्राय लेटाराथ' जोंना गासै 15 जन आरो बिनिफ्राय स्टार मार्क सासे मोननो हादों। दा बेबायदि रिजाल्ट खालामनो हानायाव जोङो फरायसालिनि जानानै स्कुलनि स्टाफ जानानै गोसो गोरबोखौ जोङो जोबोद रंजाखांनाय मोन्दों, गोजोनग्लायनाय मोन्दों। बुंनो थाङोब्ला बेबायदि रंजानाय सिगांफोराव जों मोननो हायाखैमोन। मानो होननानै बुङोब्ला 100% एग्जाम रिजाल्ट जादोंब्लाबो बै समाव स्टुडेन्टआ जोंना खममोन। नाथाय देग्लायनिया मेक्सिमाम स्टुडेन्ट होनायावबो मेक्सिमाम स्टुडेन्टआ पास जानायनि थाखाय जोङो लाथ्र'नो हायै गोजोननाय खुसि मोननो हादों। फैबाय थानाय समाव जे नोंथांमोननि स्कुलाव जे माबायदिहाय नोंथांमोना मेट्रिक आनजाद होनायनि सायाव जौगाखांहोनो सानो? जोङो बेबायदिनो प्लेनिं लाबाय थायो आरोबाव साबसिनै जों रिजाल्ट खालामनो थाखाय। दा बेबायदि 100% रिजाल्ट खालामनो थाखाय जोङो गोबां रोखोमनि प्लेनिं लानानै प्रिपारेसन खालामनाय जायो। जेरै सामार कचिं, स्पेशेल कचिं आरो बेबायदिनो हम भिजिट खालामनानै माखासे थालांनाय माखासे आयदाफोरखौ जोङो बेफोरबायदिनि गेजेरजों मेकआप खालामनानै जोङो रिजाल्टखौ आरोबाव साबसिनै खालामनो थाखाय जोङो नाजाबाय थायो आरो बेबायदिनो ओनसोलनि स्कुल हिसाबै बेखौ दावगाहोनो थाखाय जोंनाव फारफ्रोमनिफ्रायनो थांखिया दंखायो। बे थांखिनि गेजेरजोंनो जों आवगायलांबाय थानाय जायो। फरायसालिनि माखासे गारजेन बिथांमोना बा रायजो राजाफ्रा बे रिजाल्ट मोननायनि सायाव माबायदिहाय गोजोननाय फोरमायदों? जोबोद मोजां सोंनाय सोंदों नोंथाङा। फुंनिफ्रायनो रिजाल्ट जेब्ला डिक्लेयार जादों बिनिफ्रायनो गार्जेनफोरा जोंजों फैफानानै सोंफैबाय थादों साबेसे फरायसाफ्रा होदोंमोन, साबेसे फरायसाया पास जाखो। बेफोरखौ मिथिनानै गार्जेनफ्राबो जोबोद रंजानाय मोन्दों आरो गोजोनग्लायनाय मोन्दों आरो जोंखौ आशीर्बाद होदों गार्जेनफोरा आरो बिदिनो साबसिनै हामसिनै रिजाल्ट खालामबाव होननानै आरो बेबायदिनो जोंबो बिसोरनि बोर आरो थुलुंगा मोननायजों आरोबाव जोङो बांसिनै खामानि मावनो बा बांसिनै रिजाल्ट मोजां खालामनो, ओनसोलखौ जौगानाय लाबोनो, ओनसोलावबो गोबां स्टुडेन्ट सोलोंथाइ मोननाय स्टुडेन्ट दं, बेबायदिखौ जेन जों बेरखांहोनो हायो बिनि थाखाय जोङो जेब्लायबो थांखि